हाबाफारियावनो बाहागो लानो हानाय बिटिआरनि सिएसबिनि सोद्रोमा जिरेन बसुमतारी आरो खोब गोजोनथाव बाथ्रा गोजोन गोरोबलायनाय आरो मावफुंनायनि थाखाय हानजा सुरनाय हाबाफारि जोङो लाखिदों। बे हाबाफारिनिनो फ्लेग अफ खालामनो होननानै हांख्रायनाय बायदि नुजाफैनो हानाय मावफुंनो थाखाय बे समाव आवगायदों। गोजोन्थों। गासै रायजो राजाफोरनिसिम फिन खनसेबाव खावलायबावदों जायफोर नैबे सायनासालियाव जिरायनानै दं बिथांमोनखौबो नैबे फिरफिला उरायहोगोन थावनिसिम जेन' बयबो बाहागो लाफैयो। मुंख्लंफोरनिसिम बिबार बावनाय बेनि उनाव दङ गोजोन गोरोबलायनाय आरो मावफुंनायनि थाखाय बे हानजा सुरनाय रेलि हाबाफारि। बेनि उनाव दिनैनि बे सानजोंनो सोमोन्दो लाखिनानै गेवलां मेलनि हाबाफारि जागोन। बेनिखायनो दिनैनि बे गिबियाव गासैनिसिमबो खुलुमनाय सिबिनायजों लोगोसे गाहाम हामलायनाय आङो दुलाराय फरायसा आफादनि जानानै बावहरग्रोबाय। दिनै 27 जानुवारि बिटिआर गोजोन गोरोबथा बर'फोरनि थाखाय बियो गोसोखांथाव रंजाथाव आरो मुंख्लंफोरनिसिम बिबार बावनाय। बेनि उनाव दङ गोजोन गोरोबलायनाय आरो मावफुंनायनि थाखाय जे हानजा सुरनाय रेलि हाबाफारि। बेनि उनाव दिनैनि बे सानजोंनो सोमोन्दो लाखिनानै गेवलां मेलनि हाबाफारि जागोन। बेनिखायनो दिनैनि बे